everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। दिनै नोंथांमोनजों रायलायनो लुबैनानै आङो मिनि ब्लग लानानै फैबाय आरोखि ना। ओमफ्राय जोंहा न' लुगासिनो, ओमफ्राय बे न' लुनायाव दै होनो फैदों नालाय, ओमफ्राय बेयावनो एसे नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबाय आरोखि ना। मानो होनोब्ला जोंहा दै फैदों न'निफ्रा माने न' लुनायखौ फैथाराखै नालाय, ओमफ्राय सोंहरगासिनो आरोखि ना बेसेबां बारायखो खामानिया होननानै सोंहरगासिनो। ओमफ्राय बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननोबो शेयार खालामनायजों लोगोसे ओमफ्राय न'खरनिबो फेमिलिफोरनो शेयार खालामनो थाखाय बे ब्लगखौ बानायबाय आरोखि ना। आरो लोगोफोराबो सोंलागासिनो, दाखालि स्टेटासबो होदोंमोन नालाय आङो ओरैनो वाट्सएपआव, ओमफ्राय बेयावनो नुनानै माने बेसेबां बारायगासिनो बांगासिनो आरोखि ना। ओमफ्राय बेनि थाखाय आङो एसे नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबाय। बाहेरानिफ्राय देखायनो आङो र' गावदे नै आं बेयाव लोक्षि मन्दिर दोननो थाखाय बेखौ पकेट रुमखौ बानायहोदों आरोखि ना। ओमफ्राय बेयो जागोन आंनि ड्रयिं रुम, ओमफ्राय बेबो बेडरुम जागोन, आरो बेबो बेडरुम, ओमफ्राय गंलायबाय आं। बेयो डाइनिं रुम आं केक बानायो जिहेतु रेकखौ गोबां बानायहोदों आरोखि ना। मानो होनोब्ला आंनो बिराद बेसादा दोननो जायगा गैलायै बादि माने जाबाय न'आ। बेनि थाखायनो आंनो बिराद इम्परटेन्टसिन बेसादा बेनो जाना दं आंनिया। बे आंनि किटचेन रुम ओरैबादि रेकखौ नुबा नोंथांमोना गिगोन। इजाबो सोरगिदिं रेक, इजाबो रेक, नै ओरैबादि रेक माने ओरैबादि नै माने दोननांगौ बेसादानो ओरैबादि जाजोबना दङ नालाय, बिनि थाखायनो आङो गोबां बानायहोखाबाय, एभेलेबल खालामहोखाबाय आरोखि ना। मानो होनोब्ला ओरैबादि खस्थ'आव सोलिबोना दङ दा साननैसो। बेसाद दोनो इयाव दोनो ओरैबादि जानानै दं आरोखि ना। बेनि थाखायनो आङो किटचेनखौ ओरैबादि किटचेन आरो डाइनिं रुमखौ आंनि गोसो मथे बानायहोथारबाय आरोखि। ओमफ्राय 1K जानायनिफ्राय आं नोंथांमोनखौ थेंक इउ होनो मोनाखैमोन। ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय लेट जाबाय। आगोलावनो होनांगौमोन बे भिडिअखौ, नाथाय आङो गोबां माने बिदिनो टाइम मोनैनि थाखायनो होनायानो जायाखै आरो होनो सानब्लाबो होनायानो जायाखै आरोखि ना। लेटैबाबो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरबाय दे। ओमफ्राय बिदिनो इयुनावबो मोजाङै मोजां सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय आरोखि ना। आरो रागा जोंनाय नायदो हो, रागा जोंदो जाना फैनायनि रागा जोंदो आं थारमाने फिल्डआव थांदोंमोन नालाय, ओमफ्राय बिदिनो फुङावनो ओंखारलांदो जायै लोङै न'नि खामानि जोबखांनानै माबासोआव ओंखारलांदो आङो 9टासोआवनो ओंखारलांदो। ओमफ्राय बिदिनो खामानि मावबाय 12:30 जाबाय आरोखि ना। ओमफ्राय लोगोजों आंजों, ओमफ्राय बिसाना, ओमफ्राय बोराया माने जोंनो ओंखाम ओंख्रि रेडि खालामखाजोबना दोनबाय आरोखि ना। स' ओमफ्राय आंबो जानानै फैबाय, ओमफ्राय ओंखायनो ओरैनो जंखायदों आरोखि ना। रागा जोङा मानो जोंनो, मोजां खामानि मावनायखौलाय। नै इखिनिखौ माने फुल वाल होला आरोखि ना, बेखौ ओरैनो हाबैनो दोनसिगोन। माबादि नुदों गाइस खोन्थाहरसाय कमेन्ट्सआव। आंनि बे न'नि डिजाइना जास्ट ओरैनो आइडियाल' लादो आरोखि ना, आंनिनो द्र' खालामनाय, आंनिनो माबा आरोखि ना, जेनेबा आंनि आइडियाजोंनो माने मिस्ट्रिफोरनो खोन्था लुहोदो आरोखि ना। ओरैबादि खस्थ'यै लुगासिनो बे न'खौ, मिथिया माला हागोन। जेब्ला हागोन नोंथांमोनाबो नुगोन, मिन्थिथ'ला। 6 बोसोर नांसिगोन ना 10 बोसोरसो नांगोन ना 5 बोसोरसो नांगोन ना नेक्स्ट इयारावसो ओंखारगोन मिन्थिला, बुंनो हाथ'ला आरोखि ना। माला हागोन
बुंनो हाथ'थारला जिखिनि हायो बेखौनो मावलाबाय होबाय थानोसै आरोखि ओमफ्राय नै लामानि डिसटेन्सखौ बेसेबां गोजान होना सोङो नै खाथिथारसो नै खाथिथार बेनो मेन लामा ओमफ्राय बेनो न' बियो सिथ्ला जाजोबगोन आरोखि ना ओमफ्राय गासैबो बेफोरो ओरै बाउन्डारि होजोबगोन जेबो होनो मोनाखै होनांगौ होनबाबो जायाखै थाखा फैसायानो मिलाया जै मोनो खरस जायो जै मोनो बिदिनो माने बिदिनो मावलागासिनो आरोखि ना ओरै थिं होजोबनो सानदोंमोन थिं होनानै ओरै गय गायजोबनोबो सानदोंमोन ओमफ्राय जाला खामानिफोरानो मा खालामनो उपाय गैया बिदिनो दंलाबायो आरोखि ना नै बाहेरानिफ्राय एसे देखायबाय आङो दै होलागासिनो ओमफ्राय बिजा देनां लासैनो बाथौ गायनोसै जेब्ला बै गोजाम न'निफ्राय सिफ्ट जाबोयो अब्ला बेयाव बाथौ गायगोन आरोखि ना आङो जिहेथु जोंनि मेन फुजा खालामग्रायानो बाथौ आफा बोराइ बाथौ जिहेतु आफा बोराइ बाथौनि अननायावनो दिनै आङो बे न'खौबो फसंनो हादों जिहेतु आं आफा बोराइ बाथौखौनो सिगां जायगा होगोन आरोखि ना ओमफ्राय केक डिजाइन नोंथांमोननो शेयार खालामनायजों लोगोसे मोनसे मोजां कमेन्ट शेयार खालामनो सानदों आरोखि ना मेम'रि हिसाबै थादों बियो जिन्सि जन बिथाङा होनहरदों आंखौ रियेलि इउ आर ए वान्डारफुल हार्ड वार्किं पार्सन डियार गड ब्लेस इउ माने हार्टआव नांलायनाय खोथा होनहरबाय बिथाङा थेंक इउ स' माच डियार आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथाङाबो सासे टिचार दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो गाइस आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो दाबाव थेंक्स फर वाचिं बाय बाय लाभ इउ अल